Hi लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नै जोंहा दिनैहाय माइ हाहैनो नागिरदों दुब्लियावहाय ओंखाम लाखाबाय माइ हाग्रा लाजिदोंनो ड्रेस गोजाम जाम गाननायखाय माइ हानायावलाय ड्रेस गोजामसो गानखायोना दे लोगोफोर नायलांदो होमबा जोंनि भिडिअखौ ओमफ्राय नै मालाय लोगोफोर खावसे दा गैया मैया ओमफ्राय दिनै साननैल' जादों जोंहा हाजेननायानो नै आं माइखौ हानो रोङा दे लोगोफोर बांद्राय खनसे उल्थासो हादों माइखौ ओमफ्राय गायनाय फुनायखौ देन रोङो एसे रोंसाबो आंनि आन्था रोङो आरो नै मालाय हाखांजोब्बाय ओरैथिं हाखाङाखै हनै ओरैथिं नै दुब्लियाव ओंखाम जाहैनो लादों दे ओंखाम खासि गावखौ देखायनायनि रागा जोंगासिनो गस्लाखौ माराम गाननायनि गारि फैगौ एरखे मोनखाबाय हनै दुब्लियानो भिडिअ बानाय थैनोसैमोन आं लोगोफोर सौथुनानै स्माइल फैबाय नै लोगोफोर बेनो ओरैथिं थांसै सानसे समाव जों बैहाय जिरायनानै साहा लोङोमोन ना दुब्लियाव थोथाव नैबेहाय जा बेलाव थायोमोन नैबे मोनसे दुब्लियाव आयौ अंकल जाबाखै ओंखाय जानोनो फैखाथारदों गाराय ओंखाम जानोसै ओंखाम बैयाव जाजाबावबाय मानो बिदि बुंदों जाबायना मबाइल नायदो आंनि इउटुबखौ नाय बाहाय आं गावनो जानो होननाय मानफोरखौ हेलिना मोसादों ए नहाय आं हाया हायो बिलाइ सामसाव बेदरा माजों हायनांगौ मबाइल नायनांगौ जायो नङा मायाव जानो हाना ओंखाम जादों होनदो हाखांलायबाय माथो आंखौ लेवार्ड बाजाबा बोखानो फैयाखै ऐसा भाई किसी को ना मिले हर आंनो मोनसे खासिया हे फंबाय फंबाय ओरैनो हर फंबाय आखाया थाल लाना हाखा गथ' देखो गाइस लोगोफोर बेसे हाखांबाय आं
होलाय नोแล้วก็เปิดแมงใบพี่ตัวมาทุกเจ็บบ่เมาแค่เคยหนูใบตีเรื่องพลันพี่บอกไว้เดยคอมละจานเซ็กคอมละบอกเลยจ้ะว่าอุ้ยข้าดีข้ากับมือแล้วก็ผูกอุสแล้วaku mudah mau bawa saya pai bawa coba kayak yang ini pas lagi trông mấy bụng bà đó là đi 让哪吃呀香啊吃呀香呢呢你我的不拍下古什古什 mà thì cũng phur trai đi vào đâu cũng chưa vào nggak berani alda kalar nih dong na be gusum thar ada ini mari itu macam itu macam mau đừng đã đốt thằng em cứ gần này cái ngao bao đừng thật đi ra xéo phi tụi mày số thằng em luôn là gần nữa không là lằng nữa ba chân ba hả gần thà sợ bị song cani karena saksi ini kuri kilo jangan kau ini makadang nang sir umai ada nih kau buria tuh hari buria muka kan kurang boleh lah di satu lah nanti tambah kayak nih apa yang Bismillah iya dah kau ini tăng cái đóพี่ตงก็พี่ตงก็จูใครหัวนั่นเนี่ยหาคนรักคนหลังสินะ itu kan bisa sih จึงอะไรจานายจึงเชื่อมัดลับดา nah malai juga lewat เด้กุ้งนั่นท่าวัน nah lah เดินจ่าไปไทยเออจ่าเบอร์ในโน้จ่านายชื่อลึกกับมันคือเดิมพี่เขาคือแย่ในบิสตาคัลตรงไหน so thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थेंक इउ नों माबा होननो सानदों हेमेस बाय बाय होनदोंबाल होन आखाइजों फ्लाइं किस